खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ माजबाटआव मोनसे मुगैथाव जाथाय सोमजिदों। न'आव रावबो गैयै थासारिखौ खाबु लानानै सासे दुथां मिस्ट्रिया 14 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बिमाया माइ गायनो आरो बिफाया गारि सालायनो थांनाय समावनो न'आव रावबो गैयै खाबुखौ लाना न'आव मिस्ट्रि मावनो फैफानाय सासे दुथां मिस्ट्रिया 14 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। जिनाहारि खालामनो नाजानाय दुथां सेंग्राखौ पुलिसा हमबाय। हमजानाय दुथां सेंग्राखौ मनुरुद्दिन आली होननानै मिथिनो मोन्दों। लोगोसे महरुद्दिन आलीखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों माजबाट ओनसोलनि रायजो राजाफोरा। बिटिसिनि टुरिजिम बिफाना सा 20 ट्रेनारफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। टुरिजिम बिफानजों नगावनि सामुगुरियाव थानाय फुड क्रेफ्ट इनस्टिट्यूट (FCI) गुबुन गुबुन हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट कर्सनि थाखाय सा 20 फरायसाफोरखौ सायख'नाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरि मेल लादों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। UPPL आरो BPF राजखान्थि दोलोआ बर' हारिनि जौगानायनि थाखाय ज' जाथों होनना खावलायहरदों दिपेन बर' बिथाङा। लोगोसे एबसुआ बर'फोरखौ खौसेयै दावगालांनायखौ लुबैयो होननानै खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। फैगौ सानबानि थाखाय बन्द थागोन गुवाहाटीआव थानाय गोजाम सरायघाट दालाङा। फाहामफिननो गोनां जानायनि थाखाय बन्द थागोन गोजाम सरायघाट दालाङा। बेनि थाखाय रेलवे बिफाना जिल्ला खुंथायनाव गनायथि बिबाय होनना मिथिनो मोन्दों। चिरां जिल्ला दादगारि भारत-भुटान सिमा ओनसोल गेलेमफुआव हाबग्रा समायना भुटान गेटआव हरखाबै अर खामनाय जाथाय सोमजिदोंमोन। थांनाय मैया बे जाथाया समाजारि बिजोङाव गोबां गोसारनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जाथायनि सायाव सुलाद लाहैदों आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मजों लोगोसे बिफानि गाहाय नेहाथारि दावा पेनजारेव बिथाङा। जोनोम गामि गसाइगाव भुमखानि आथिखालाव गुवाहाटी नोगोरमानि धीरेनपारानि थागिबि कटन मुलुग सोलोंसालिनि प्रफेसार गणेश चन्द्र औवारी बिथाङा क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर महरै बिबान आजावबाय। क'क्राझाराव गोदानै बिबान रुजुनाय भाइस चेन्सेलरखौ दुंब्रुदै बरायहैदों MLA नरेन इस्लारि बिथांजों लोगोसे मुलुगसोलोंसालिनि खुंथाय आरो क'क्राझार जिल्ला एबसु आरो सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव जमदुवार बियाबनि BPF दोलोनि बिजाथि जानो गोनां उइलियाम नार्जारिया मासे सालानि नासो होननानै निरद नार्जारिया फोरमायथिदों। बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै जमदुवार बियाबाव BPF आरो UPPL दोलोनि गेजेराव सोमजिदों दान्थे बिदान्थे। कंग्रेस राजखान्थि हान्जाया बांलादेशिनि राजखान्थि हान्जा होनना पिजुस हाजरिकाया बुंनायनि सायाव गोख्रों बेरेखा। कंग्रेसनि गागि दैदेनगिरि एबा MLA नुरुल हुदानि बांलादेशनि आखाइजोंनो जोनोम मोननाय गथ' पिजुस हाजरिकाया होनना फोरमायथिदों नुरुल हुदाया। बांलादेशनि अननायजोंनो राजखान्थियाव सिनायजादोंमोन पिजुस हाजरिकाया। औदिप राजखान्थि हान्जाया मुसलमानफोरनि रैखागिरि जानानै आगुआव BJPखौ राजखान्थियाव जौगाहोनो हेफाजाब खालामदोंमोन होननानै फोरमायथिदों नुरुल हुदाया। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 51थि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ डिसेम्बर दाननि 20 आरो 21 अक्ट'खालि खुंफुंनो थाखाय थांनाय मैया बानजाय आफाद दाफुंबाय। क'क्राझार जिल्ला बिसमुरि ओनसोलाव थानाय बासबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा गेवलां फोथाराव साननैनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 51थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय थांनाय मैया बानजाय आफादखौ दाबाय। आफादगिरि महरै जयन्त मुसाहारि आरो नेहाथारि महरै दुलाल बसुमतारी बिथांमोनखौ थिसननाय जादों। बर' बाजार इन्टिग्रेटेड चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्टनि बानजायनायाव चिरां जिल्ला आइजो गोहो मिरु आरो खुदिया जौगाथाय मावथांखिनि हेफाजाबाव मानसि लांखारनाय आरो दायना बुथारनायनि हेंथायै सांग्रांथि मेल खुंफुंदों। बे सांग्रांथि मेलाव बर' बाजार सोलोंथाइ खोन्दोनि गाहाय कार्तिक दास, बर' बाजार जौगाखां खोन्दोनि लोगो BDO चित्रा बसुमतारी, बर' बाजार VCDCनि आफादगिरि कातिनाथ बर'जों लोगोसे गोबां आलासिफोराबो बाहागो लाफैदोंमोन। रायजोनि दाब दाब जायगायाव फालिनाय बायदिनो तामुलपुर जिल्लायावबो हादोरारि फावरि तरुणराम फुकननि 86थि थैनाय सानखौ फालिदोंमोन। तामुलपुर जिल्ला सुबुं फोनांजाब बिफान आरो जिल्ला खुंथायनि हेफाजाबाव तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि सावराय जथुम नबलाङाव थांनाय मैया हादोर सिबियारि तरुणराम फुकननि थैनाय सान फालिनाय हाबाफारियाव जिल्लानि गुबुन गुबुन सोरखारि बिफाननि सुबुं थान्दै गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोर आरो मावफारियाफोरा बाहागो लाफैदोंमोन। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै
तामुलपुर जिल्लानि समाज सिबियारि ब्रजेन्द्र डेकाया बाहागो लानानै दानसेयारि लाइसि बरड पखिलिखौ बेखेवनानै होबाय। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।